खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मिरु केबिनेटआ गुवाहाटीआव आइआइएम गायसंनो थाखाय मोनसे बिलखौ गनायथि होदों। भारत सारथि मन्थ'खौ साबसिन सिबिथायनि थाखाय हादरगिरिनि मेडेलजों मान होनाय जादों। आसाम पुलिसआ समाजारि बिजोङाव हादोरनि बेरेखा एबा गाज्रि बिबुंथि होग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावदों। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ राजभवनाव सैनिक अनसाय बिथोनगिरिजों सावरायमेल खुंदों। 25 नं बागानपारा बिटिसि बियाबाव थानाय बाक्सा डिग्री फरायसालिमानि गोदान अडिटोरियाम आरो खुंथायारि नमाखौ बेखेवबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मंगलबाराव मिरुनि केबिनेटआ गुवाहाटीआव मोनसे भारतारि सामलायथाय फसंथान गायसंनायनि थांखिखौ गनायथि होयो। बेयो शिलंनि उनाव सा-सानजा रायजोआव नैथि आइआइएम जागोन, जायखौ 2007 मायथाइयाव गायसंनाय जादोंमोन आरो भारतआव 22थि आइआइएम बानायनाय जादोंमोन। गागि सोरखारि मावख'गिरिफोरा मख'दों दि मिरुआ बे मावथांखिनि थाखाय 500 कौटिनिबो बांसिन रां हरदोंमोन। गोदान फसंथाना ओनसोलनि मोनसे गाहाय सोलोंथायारि मिरु महरै गुवाहाटीनि थामानखौ गोख्रों खालामनायनि मिजिं थिदोंमोन, जेराव सिगांनिफ्रायनो आइआइटि गुवाहाटी, हायुङारि आयेन मुलुगसोलोंसालि आरो जुडिसियेल एकाडेमि आरो सानसारियाव एम्स बायदि गोजौ थाखोनि फसंथानफोर दं। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि आइआइएमआ हादरनाङै फरायसाफोरनि थाखाय गोजौ गुन गोनां सोलोंथायारि हाबाफारिफोर आरो बिजिरसंनायनि खाबुफोरखौ होनानै सा-सानजायाव सामलायनाय सोलोंथायाव गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय फारागथिखौ आबुं खालामगोन। गुवाहाटी पुलिस कमिशनार पार्थसारथि मन्थ'आ आयेन जारि खालामनायाव बिथांनि सोमोनांथाव बिहोमानि थाखाय साबसिन सिबिथायनि थाखाय हादरगिरिनि मेडेलजों मान होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो रौनिया हान्जानि 3 मावख'गिरिफोरखौ साबसिन साहस आरो गावसोरनि बिबाननि फारसे बाउसोमनायनि थाखाय मानगोनां हादरगिरिनि जोहोलाव बान्थाजों मान होनाय जादों। हादोरगिरिनि जोहोलाव बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव एसपि गौरव अभिजित दिलीप, एसडिपिअ हेमन्त कुमार बर' आरो कनस्टेबल अखिल रन्जन दास। बेनि अनगायैबो बे बोसोराव आसाम पुलिसनि गासै 13 मावख'गिरिफोरनो हादरगिरिनि बाखनायथाव सिबिथाय मेडेलजों मान बावनाय जादों। आइजि सन्जुक्त पराशर, आइजि बिबेक राज सिंह, कामान्डेन्ट जयश्री केरसा, एसपि हेगजित बर्मन, एसपि नमल महन्ता, कामान्डेन्ट देबजित बरा, कामान्डेन्ट धाबुराम पेगु, डिएसपि निर्मल चन्द्र बिश्वास, इन्सपेक्टर ललित शइकिया, साब इन्सपेक्टर अखिल कुमार दास, इन्सपेक्टर ध्रुव सर्की, लेङाइ कामान्डेन्ट नवीन चन्द्र शर्मा, साब इन्सपेक्टर रविन्द्र सिंह। बेजों लोगोसेनो बे सन्मानखौ फायार आरो इमार्जेन्सि सिबिथाय बिफाननोबो होनाय जादोंमोन, जेराव 3 मावख'गिरिफोरनो हादरगिरिनि बाखनायथाव सिबिथाय मेडेलजों मान होनाय जादों। बिसोरनि गेजेराव स्टेशन अफिसार अशोक दास, गाहाय फायारमेन खगेन चन्द्र कलिता आरो स्टेशन अफिसार तारक चन्द्र तालुकदार। हमगार्ड डिभिजननिफ्रायबो डक्टर शान्तानु रय चौधुरीखौ हादरगिरिनि बाखनायथाव सिबिथाय मेडेलजों मान होनाय जादों। बे बान्थाफोरा आसामनि आयेन बाहायग्रा आरो हरखाब सिबिथाय मावफारियाफोरनि साहस सिबिथाय होनायखौ गनायथि होनायखौ मिन्थिनो हायो। आसाम पुलिसआ समाजारि बिजोङाव हादोरनि बेरेखा एबा गाज्रि बिबुंथि होग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोख्रों सांग्रांथि रादाब फोसावदों। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव नंखाय आइडि एबा मुंफोरजों हादोर बेरेखा बाथ्रा बुंग्रा सुबुंफोरखौ आयेनारि फिथाइनिफ्राय रैखा खालामनाय नङा। बिबानगिरिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला अरायसम अनलाइन हाबाफारिफोरखौ नोजोर होगासिनो दङ। दिनैसिम ससियेल मिडियायाव दाय गोनां हादोर बेरेखा बाथ्रा बुंनाय दायफोरनि थाखाय 104 सुबुंफोरखौ खानाय जादों आरो बेनि हेंथायै सिग्रोमनाया सोलिबाय थागोन बाथ्राखौ पुलिस सुलुङाव फोरमायदों। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ राजभवनाव सैनिक अनसाय बिथोनगिरिजों मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलनि गेजेरजों रायजोआव बारग' रौनियाफोर आरो
बिर नारिफोरनि जौगानाय आरो गोहोनि सायाव गोसो होदोंमोन। बे मेलाव आजिरा मोननाय लेफ्टिनेन्ट जेनेरेल राणा प्रताप कलिता आरो आजिरा मोननाय सैनिक अनसाय बिफाननि सामलायगिरि ब्रिगेडियर भला चौधुरीजों लोगोसेनो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। रायजो बेंगिरिया समाज आरो हादोर दानायनि दावगानायनि थाखाय बारग' रौनियाफोरनि रोंगौथि, आब्रुथि आरो रोंमोन्दांथिखौ बाहायनो थाखाय माबोरै जौगालु हाबाफारिफोरखौ बांहोनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। रायजो बेंगिरि आचर्यआ रौनिया हानजानि सुबुं समाजनि फारसे गावनि गोथौ सनमानखौ फोरमायनायजों लोगोसे सैनिक वेलफेयार बर्डआ माबोरै बारग' रौनियाफोरखौ गोहो होनो हायो आरो हादरखौ खौसे खालामनो थाखाय मोनसे थुलुंगायारि महरै खामानि मावनो हायो बेनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बे जथुमाव गुबुन गुबुन सेक्टरफोराव बारग' रौनियाफोरखौ हेफाजाब होनो आरो सांग्राङै बाहागो लाफानो थाखाय मोनसे गोख्रों दाथायनि गोनांथिखौ दिन्थिनाय जादोंमोन। मोनसे रादाब बिबुंसारनि बायदिब्ला रायजो बेंगिरिया गासै आसामाव बारग' रौनियाफोरजों सोमोन्दो लाखिनायनि गोनांथिनि सायावबो गोसो होदोंमोन। 25 नं बागानपारा बिटिसि बियाबाव थानाय बाक्सा डिग्री फरायसालिमानि गोदान अडिट'रियाम आरो खुंथायारि न'माखौ बेखेवबाय बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ। बिटिसिनि फरायसालिमाफोरनि बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाया जोंनि सोरखारनि थाखाय मोनसे गाहाय नोजोर जानानै दं होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायदों। बे रादायखौ लोब्बा लाखिनानै दिनै 25 नं बागानपारा बिटिसि बियाबाव थानाय बाक्सा डिग्री फरायसालिमानि गोदान अडिट'रियाम आरो खुंथायारि न'माखौ बेखेवना होनाय बाथ्राखौ ससियेल मिडियायाव फोसावदों बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि सिएम प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिएलएनि बुंथिगिरि कातिराम बर' लोगोसेनो गोबां माननि फोरोंगिरिफोर आरो फरायसालिमानि रोंगौथि गोनां लाइमोन फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।